তিনি যে অর ফাইনাই যত লুকুরকনো आं खाकसां माथे हामजांमुं याफार होना मुचुंगो जे जों दिनै अमा हायखाय थानसानि मारि जों जुदि थानसा अमा हायखाय थानसा खलायै जुदि सारा त्रिपुरा बांलादेश रिखला जायगानि कगनो जों चिरिखौै तंखांखाय भारत सरकारबो चिनि कगनो खोनानानै बायदं नाय ताखरो बुखुरक दिनैनि अपान्दानि बिसिंथै जों अजागा पान्दा पायखांखाय जों आगरतला थाङो गभर्नर बाय मालायनाय गभर्नर बाय जों अलरेडि एपॉइंटमेंट नाजाक जों जत एमएलए एमडीसी गभर्नर बाय मालायै भारतनि प्रधानमन्त्री न अजागानि वान साराव एकाबा अजागानि जे इलिगेल इमिग्रेशन न दाक्ति नर्दि जों दिनै चिठि हरनाय भारतनि प्रधानमन्त्रीनो दाखरो बुखुरो आबो आफ्रुनो सम्भव नाय जेफ्रु जों तिप्रासारक बेबाग थानचाखाय निनि आनि कसम कोख्रां हिलायै जों तंलाय मांखाखाय चिनि अ जे चिठि रक चिनि जे असानमु रक चिनि जे मुचुंमारक अब सालसा कुबुइनो बास्तव नाय दाखरो बुखुरो आबुनि बागिनो जों सारानि नांगौ जों सेजावै कक सायाफानो मासाव उत्तरिनान बागै आनि सेलासिगां कक नांनाय रक चिनि लिडार सं सावै थेंनानैका ताबुक सुजराथै जनजाति मोर्चानि कोनो लिडार्स सासाका तिप्रासानि अजागानि इलिगेल इमिग्रेन्ट्स कगनो नों बीजेपी खाय दङ हंखाय बीजेपी ना हामजागोन हंखाय अमित शाह जी जे जागा डिक्लेयार खाय दङ अमनो सामुंगु थेपानि हिनि सानानिबा नों तामनो किरिबा तामनो किरि बन करिबा अजा गणमुक्ति परिषद हिनि दङ त्रिपुरा राज्य आसक बছর त्रिपुरा शासन खायलांका तामनि बागै अ इलिगेल माइग्रेंट्स रिकगनो तिनि जितेन चौधरी सं बुखुगो थाइजा कक सारा गया একটা মিছিল করে একটা লামা হিম্মত করে শুধু নকা আসুক আসুকই ইমপ্লিমেন্ট খাইকেবা চাওতা হিনি সামাবাই ইয়াবলে जों आसक सिरि खंगाय दं बसे खुनजु से खोना होया अ खुनजु खोनानान बागै जों बेबाग थानसाखै सामु माखायनाय ताखरो बुखुरो आबन बागैना जों जतन कयनानि मुचुंगो फायदि अ जागा ग्रुपिजमनि कगया अ जागा नों आं साबो काम खाय दंहा bo anselai teksa hilik kam khayo bo anselai teksa kom kam khayo ang tiri bisi himka bo kom himka abo sabo koi meter koi kilometer himka abo sujak nani kogya जों जत थानसाखै सामुं खायनानि abo se asol kok तासिं आनि सेलाय सिगां कक नांनाय साका किरियानि बेपार साबनो खाय साबासे किरिबा केबल जों किरिया तामनो किरिया दफानि बागै सामुं खालायनानैसो किरिया ताखुरो बुखुरो ते बाकी जतननो जों किरिवनि हिमा सानाय किन्तु दफानि कक जेफोर फायो कोनो दिन ताकिरि बायदि जों बोसोखांगौ मा गगनाय जों किरियानि बागैनो आं जेफोर आईपीएफटी दङ जेफोर आईपीएफटी नि एमएलए आं आजरावो जों किरियागैनो एनसी देबरमान आं सोंगै आनि रेजिगनेशन रिया ताखुरो बुखुरो आं रेजिगनेशन रो आनि सेल्फ बाय आनि सेल्फ कन्फिडेंट बाय आपनि बागै आं डाइरेक्ट स्पीकर नि थानि रेजिगनेशन रियो रेजिगनेशन रिनानि आसलनो क्षमता दंखांखाय स्पीकर नि थांनि रे तामनि बागै बुबाग्रानोबा फुनुगैना रेजिगनेशन लेटार तामनि बागै फुनुगैना माने आं तंनानि मुचुगु हायसले आसलनो किरिया हंखाय डाइरेक्ट स्पीकर नि थानि सम्माननि बिसिगला नों रिजाग्नेशन दिदि आरो केबनो सोंनानै नांया केबनो पारमिशन नांया आंबो जुदि दिनै बुबाग्राफोरा तिप्रासानि बागै कक सालिया तिप्रासानि बागै कोनो जागाफानो थांलियाखाय बुबाग्रानो फाना आंबो खिबनानै बायद बुबाग्रानो आं कोनो दिनै सोंहैग्रा जुदि बुबाग्राफोरा तिप्रासानि हामिया खायसिनायखाय आं एमएलए याकारनानै मन्त्रि याकारनानै केबनो सोंला डाइरेक्ट स्पीकारनि थांगा आं जमारिनाय केबनो किरियाखाय आमरो सि केबनो किरिया हिनो ताखरो बुखुरो केबनो किरिया माने अबया ओ आगरतलानि खरसा गाना सुखाना बिन सिगांगाय कुन सारांलिया ब त्रिपुरानि मुख्यमन्त्री बिन सिगांगा आं कुन सारांलिया किरिया हांखाय जतनानो किरिया आंदे हानो हाय ब्लेक नो वान मासिंजा बा किर मासिंजा हानो हाय दाराक सिदाक मामप्ली कासाफेका सोशल मीडिया ओ मकल बायथां एबा खौ बायथां दाराक सिदाक मामप्ली हेगैते तावकते बक्स अन पिलानो भिडियो नि मामप्ली नुगिनो काम के सामने तंगना एबा काम के न बुजिमाने तंगना दिनैनि मामप्ली ब बाहायं न हेगैते तावकते बक्स दिनैनि मामप्ली गो बायजे हानो ब्लेक नो सिनि ब्रमना एमले सार ब्रिशके तो ते ब्रमा हानो हाय दिनै सालो ब्लेक नो जरि जागा ब्लेक नो तंगला जागा तामने बला अबाहिके थानाय सालगोजों गोबां मना ससियेल मिडियानि बिसिंथि अबाहिके हानो हाय एमएलए मन्त्रि ngैनाय नेता रक ngैनाय अबाहिके तिप्रासा दफानि बागै
kebo mungsa khorang ti sanai kare hininai eba kok sanai kare hininai jotono kirijagui tongbayo hininai belai kheno jeng thanai sarago social media ni bisingtwi borokno belai kheno kok sil jamung rok jeng nogoi mangka abno tini chalo sini borok manang sar emla prisha ketu te broma belai kheno joli jaka eba tei sini tei taukte buk jongno nangkukmani kok rokno belai kheno sabai khnarika Padang itu tahu ke boksong, jeng bisi kok sewoi, tini calo sini borok menang, emla berisha ketu te broma, tam ini sini te tahu ke boksong no, kok firok kaya ba, bawa ke mesis rika, pada jeng bisi kok sewoi, hari jeng sini sar berisha ketu te broma ni kong le bisin te ba mampli bisin te, jeng kita kam ke bojo ina lena, yang itu tahu ke boksong no kita kam ke naik tungdi, tini no mampli no. Tini jatuh illegal migrants, hai ka beaini babe, ciri tipra hawa. যে বাংলাদেশি রক হাবুই চিনি তিপ্রা সরক যে টং কেসেপ ওঙ্গৈ থাঙ্কা আমনা আং নরনা কিজা সানানি মুচুঙ্গো তিনি जों बेबाग साबिमानो भारतनि स्वराष्ट्र मंत्री अमित शाह जी थानाय मास सावै रिजाक 19 तारिख में जे भारतवर्ष जे इलिगेल माइग्रेंट्स बेआईनी भावे फायै अजागानि नकल सिटिजेनशिप आधार कार्ड नाहरै जे अरतंगै दं फाइमानि बरंनि बागै भारतनि बरं रक दं केसे बुंबायखा आबनि लगी लगी सबसे प्रमाण सिनि त्रिपुरा तीन दिगेतै बांग्लादेश बाय गुरिजाक सिनि त्रिपुरा सबसे बांग्लादेशनि बरं रक फायै जों दं केसे पंखा अबनो जों सानानि मुचुंगो जे भारतवर्ष যত রাজ্য ইনক্লুডিং আসাম নাগাল্যান্ড মেঘালয় যত রাজ্য অমিত শাহনি কগ্ন বিনি যে সাকলাই মানো সামুঙ্গ থেপা হই বাংলাদেশি রগ্ন রুতুক রুতুকই কারুই বরগ্ন পুষ বেগ খাইনানি বাগৈ সামুং চলিউই দङो চিনি সুমুং কামছে তামনি বাগৈ ত্রিপুরা অঙ্কাই বাংলাদেশের দেশি রগ্ন তাবুক বো নাইতুক জাগিয়াখো অবন ডাক্তি ডাক্তি খে অমিত শাহ বাইজে সাকলাই রিজাক কগ্ন অ জাগাও সামুঙ্গ থেপাদি অ বাংলাদেশি রগ্ন ডাক্তি ডাক্তি খে নাংখা অ জাগানি ত্রিপুরানি টিএসআর রক বাই সম্ভব বুইয়াংকাই ভারত সরকারনি কেন্দ্র মন্ত্রী সাকলাই থং যে অ জাगा টাস্ক ফোর্স নাमै অ জাगा দুগरा रेजिमेंट अथवा गोबां आसाम राइफल इंडियन आर्मी दङ बरंनो थेपावै अ जागानि बांग्लादेशी बेआईनि भावे जा तंनाय बरंनो रुतुगै कारिवै दाक्ति बांग्लादेशर हरदि अ जागानि त्रिपुरा सरक दं केसे बुंसुका बंनि मानथाय सकथाय बेबागनो सेप्ला जागै दंबायखा अबनो जों नुगै दङ दाखुर बुखुरक तबा फानोसे चिनि त्रिपुरा सरक ताबुगबो खासियाखो नों आं कथाक कुफुर कर्म हिनै वालालाय दंखो निनि ग्रुप आनि ग्रुप निनि वालालाय दंखो बालाय खनो कपाल हामिया दाखुर बुखुरक तै बुफुर खासिनाय जों अमसिकै साथक जाका ताबुगबो जों खासि सियाखो तिनिबो नायदि जों अजागाव अमाहायखाय निजिनि नगनि सामुं हुमुं खिबै सामनि बेगै चिरि खगलाय दंबारा बेबागनो चिनि त्रिपुरा सारंनो बानथिनाय बागै चिनि त्रिपुरा सारक आगामी 40-50 बछरा जों बजागाव थां सगैनाय आबनो जों उपलब्धि खालामनो वानसुगै मानो आबनि बागैनो तिनि जों राजनीति न तरजाया करे चिनि अ त्रिपुरा हावा त्रिपुरानाव जों थांनानैनो नांनाय हिनिनो जों दिनै अजागा बेबाग थानजाखै अजागा जत चिनि त्रिपुरा मथानि एमएलए मन्त्री रक फाइसक पाइजाक एमडीसी ईएम रक फाइसक पाइजाक चिनि सीएम कयेकजन ईएम चिनि महाराज बाय तिनि आगरतलाव एडीसीनि प्रोग्राम दङबाय बरकनि खानि दुखनि कक साहरो जे चिनि कग्न बन्दारक सावरिदि जोंबो आजागा तिनि तंनाय हिमपानो तिनि एडीसीनि प्रोग्राम आगरतलाव महाराज बाय तिनि खालाय तंमान बागै बरक तिनि फाइ मानलिया बरक बसाहरो बरनि हामजाक बाते बंनि लगिनि कक चिनि त्रिपुरा सारनो सावै खोनारि नै तिनि जे अर फाइनाय जत लुकुरनो आं खाकसाक माते हामजाक मुं या फार होना मुचुंगो जे जों तिनि अमाहायखाय थानसानि मारि जों जुदि थानसा अमाहायखाय थानसा खलायै जुदि सारा त्रिपुरा बांग्लादेश रिखलाय जायगानि कग्न जों चिरि खगै तंखांखाय भारत सरकारबो चिनि कग्न खोनानानै बायदों नाय दाखुर बुखुरक दिनैनि अपान्दानि बिसिंथै जों अजागा पान्दा पाइखांखाय जों आगरतला थाङै
गवर्नर बाय मालायनाय गवर्नर बाय जों अलरेडी अपॉइंटमेंट ना हाजाक जों जत एमएलए एमडीसी गवर्नर बाय मालाय भारतनि प्रधानमंत्री न अजागानि वान साराव न अजागानि जे इलिगेल इमिग्रेशन न दाक्ति नर्दी जों दिनै चिठी हरनाय भारतनि प्रधानमंत्री दाखरो बुखरो आबो आफ्रुनो सम्भव बुंनाय जेफ्रु जों तिप्रासारक बेबाक थानचाखाय निनि आनि कसम गोख्रां हिलायै जों तंलाय मांखाखाय चिनि अ चिठी रक चिनि जे अ सानमुं रक चिनि जे मुचुंमा रक अब सालसा कुबुइनो बास्तव नाय दाखरो बुखरो आबुनि बागिनो जों साननानै नांगौ जों सेजावै कक सायाफानो मासाव उत्तरिनान बागै आनि सेला सिगां कक नांनाय रक सिनि लिडार्स रक सावै थेंनानैका ताबुक सुगजराथै जनजाति मोर्चानि कोनो लिडार्स सासाका तिप्रसानि अजागानि इलिगेल इमिग्रेशन कक न नों बीजेपी खाय दङ हंकै बीजेपी ना हामजागोन हंकै अमित शाह जी जे जागा डिक्लेयार खाय दङ अमनो सामुंगु थेपानि हिनि सानानिबा नों तामनो किरिबा तामनो किरि बनो करिबो अजा गणमुक्ति परिषद हिनि दङ त्रिपुरा राज्य आसक बसर त्रिपुरा शासन खायलांका तामनि बागै अ इलिगेल माइग्रेंट्स रिकॉर्ड न तिनि जितेन चौधरी सं बुखुगो थाइजा कक सारा गया একটা মিছিল করে একটা লামা হিম্মত করে শুধু নকা আচুক আচুগৈ ইমপ্লিমেন্ট খাইকেবা চাওতা হিনি সামাবাই ইংয়াবলে जों आसक सिरि खंगाय दं बसे खुनजु से खोना होया अ खुनजु खोनानन बागै जों बेबाक थानसाखै सामु माखायनाय ताखरो बुखुरो आबन बागैना जों जतन कयनानि मुचुंगो फायदि अ जागा ग्रुपिजम नि कगया अ जागा नों आं साबा काम खाय दंहा bo anselai teksa hilik kam khayo bo anselai teksa an kom kam khayo ang tiri bisi himka bo kom himka abo sabo koi meter koi kilometer himka abo sujak nani kogya जों जत थानसाखै सामुं खायनानि abo se asol kok तासिं आनि सेला सिगां कक नांनाय थाका किरियानि बेपार साबनो खाय साबासे किरिबा केबल जों किरिया तामनो किरिया दफानि बागै सामुं खालायनानैसो किरिया दाखुरो बुखुरो ते बाकी जतननो जों किरिवनि हिलमा सानाय किन्तु दफानि कक जेफोर फायो कोनो दिन ताकिरि बायदि जों बोसोखांगौ मा गबनाय जों किरियानि बागैनो आं जेफोर आइपिएफपि दङ जेफोर आइपिएफपि नि एमएलए आं आजरावो जों किरियागैनो एनसि देबरमान आं सोंगै आनि रेजिगनेशन रिया ताखुरो बुखुरो आं रेजिगनेशन रो आनि सेल्फ बाय आनि सेल्फ कन्फिडेंट बाय आपनि बागै आं डाइरेक्ट स्पीकर नि थानि रेजिगनेशन रियो रेजिगनेशन रिनानि आसलनो क्षमता दंखांखाय स्पीकर नि थांनि रे तामनि बागै बुबाग्रानोबा फुनुगैना रेजिगनेशन लेटार तामनि बागै फुनुगैना माने आं तंनानि मुचुगु हाइसले आसलनो किरिया हंखाय डाइरेक्ट स्पीकर नि थानि सम्माननि बिसिगला नों रिजाग्नेशन दिदि आरो केबनो सोंनानै नांगया केबनो पारमिशन नांगया आंबो जुदि दिनै बुबाग्राफोरा तिप्रासानि बागै कक सालिया तिप्रासानि बागै कोनो जागाफानो थांलियाखै बुबाग्रानोफानो आंबो खिबनानै बाध्य बुबाग्रानो आं कोनो दिनै सोंहैग्ला जुदि बुबाग्राफोरा तिप्रासानि हामिया खायसिनायखाय आं एमएलए याकारनानै मन्त्रि याकारनानै केबनो सोंला डाइरेक्ट स्पीकारनि थांगो आं जमारिनाय केबनो किरियाखाय आमरो सि केबनो किरिया हिनो ताखरो बुखुरो केबनो किरिया माने अबया ओ आगरतलानि खरसा गाना आसुखाना बिन सिगांगाय कुन सारांलिया ब त्रिपुरानि मुख्यमंत्री बिन सिगांगा आं कुन सारांलिया किरिया हांखाय जतनानो किरिया आंदे केबोसे साजाकसिनानि जत लिडार साकाबले सिनि जत लिडार साका फायदि ताखरो बुखुरा जोंबो केबनो सेजारि कक सारानि मुसुगिया जों जत थानसा खायै ओ इलिगेल माइग्रेंट्स अमनो सुजुग ओ जराओ सिदिनाव जों अमहाय पार्थक्यनि कक बुथनि राजनितिनि कक सालाय दंखांखाय ओंलायग्ला फाइनाल इलेक्शनखाय बुथ दे सानै रागनो हरि इलिगेल माइग्रेंट्स नि कक इलिगेल माइग्रेंट्स होना जों रोखलायनानि ककबा बरनि बुथनि कक फायखेबारा बरनि इलेक्शनाव नरक बुथ मांगला त्रिपुरा मथानि लिडार्स तामो कगामा तारमाने नरक ताबक बुथनि बागै दे केम्पेन खायतंखा आमनो जों मावान सुंनाय ताखुरो बुखुरो जों तिनि अर कुनु बुथनि केम्पेन या जों तिनि अर जों सलिडारिटी फुनुगो बुबाग्रानि लगि तंगो थुयासाक बुबाग्रानि लगि तंनाय हिसिनि लिडार साइक्लाखा बुबाग्रा जे लामाति हिमो आ लामातिनो जों हिमनाय
আমরা जों যত ত্রিপুরা সাইক্লাंनानै मुचुंगो आमसुं नंसितं যত लुकुरं द बेलाय बेलाय केना हामबाय तिनि अपान्दाव फाय मानजांमानि बागै जे तिनि नगो सामुं दंफानो तिनि अजागाव जों टिप्रा मथा थानसा तिनि पाइथागो कोन साना मुचुंगो तिनि जों अजागाव टिप्रा मथानि गै जों बुबाग्रानि वारियर जोङै जों इलिगेल माइग्रेन्ट्स रदा रोख्लायनानै कगद जों तिनि अर साव जों आबादनि बागै टिप्रा मथानि फ्लेग बतै फायो जों ताखुरा बुखुरक जों टिप्रा मथा ताबुकबो कोनो दिन इलेक्शननि सिगां जे कक साबानि जे ग्रेटर टिप्रानि कक साबानि आ कक ताबुबो दंगो किन्तु फार्स्ट प्रायोरिटी ताबुक जों इलिगेल माइग्रेन्ट्स रदा बाहायगाय त्रिपुरानि रहरनानै आमोनसे जोंनि आसल नाहार मुं तंना नांनाय इलेक्शन फायो थांगो इलेक्शन इम्पर्टेन्सिया दफा से इम्पर्टेन्ट जों जुदि इलेक्शन तरजागो खाय जों अनेक किसु खालामनांगौ जों किन्तु इलेक्शन तरजागिया जों दफानो से तरजागो जत काम तंबायदि टिप्रासा आयु लथं टिप्रा मथा आयु लथं बुबाग्रा आयु लथं जतना हामबाय खुलुमबाय।